आरो जेसेबां नुदों दा माने थांनाय एमपि इलेक्सननिख्रुइ जोंनि इउपिपिएलनि भटआ मानाव गेदेर निर्मल कुमार ब्रह्मआ बांसिन एबाराव मार्जिन लाब खालामगोन। थांनाय बाराव जायफ्रा एसे बारा बुजिख'नो हायाखैमोन आरो इलेक्सन नालाय अनेक खोथाफोरखौ माने माबे नंगौ माबे नङा सम सम हास्लाबा हमनो, खिन्थु इलेक्सननि उनाव साबसिन रायजो राजाफ्रा गोसोखौ माने गथा खालामनो हाबाय। खारन थांनाय बाराव देरहागोन जेनगोन, देरहागोन जेनगोन बिदि मोनसे भाब दंमोन। 10 बोसोरनि उनाव जोङो जोंनि क'क्राझार लकसभाखौ जोङो देरहानो हानाया बे गोरलै बाथ्रा नङा। आरो बे बेलायाव जोंनि रायजो राजानाव जथेस्थ' गोसोआव बोलो फैदों। आरो गुबुन गुबुन राव रायग्रा एबा धोरोमारि जेसेबां जाथि जनगस्थि दङ, दिनै इउपिपिएलआनो बे सिटआव देरहाखानायमोन, एमपिआ देरहालांखानाय। बेवहाय गोदान माने सिन्था खालामाखै रावबो। बुंनो हागौ गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा दाबि खालामनो हागौ, बुंनो हागौ, खिन्थु बियो एक्सेप्टेबोल जानाय नङा, गनायजानाय नङा। रायजो राजाया इउपिपिएलखौनो रुलिङाव थाखानाय, जोंहा बिटिसिआवबो दङ, दिसपुरावबो दं, दिल्लीयावबो दं, गथिखे मानो भुल खालामनो? खारन रायजोफ्रा जथेस्थ' साननो हायो, बुजियो। मोनसे खोथाया गोनो गोथो लाबोबाय थादों रायजोफोरखौ। मालाबा हाग्रामाया बुंदों 80,000 भट लानानै देरहागोन, इउपिपिएलआ बुंदों 70,000 लानानै देरहागोन, कंग्रेसआ बुंदों 70,000 लानानै देरहागोन। नाथाय बियो माबायदि जाथाव थासारि बेलायाव? एसे सिगाङाव बुङाखै होनबा आं? दाबि खालामनो हागौ, बुंनो हागौ, खिन्थु बास्तब जि सिनारि एबा मोगथांनि जि सावगारि बे मुथै नङा। खारन रायजो राजाफ्रा बिराद साननो हायो। जों सानो जों बुंदों, रायजोफ्रा गनायबाय। बुंग्रानिख्रुइ खोनासंग्राया बांसिन सानो। गथिखे सोर दाबि खालामदों खालामाखै, आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङाथ' आंखौ बिपिएफआव थांफिनसिगोन होनाखै, फैफिनसिगोन बेबो होनदों होनाखै। बेवहाय मा मा बास्तबथा दं नामा नोंसोर दिनै नुबाय। आंनि खोथाखौथ' बाद हो थांफिननाया। आं आरो जों जेसेबां हाजार हाजार बिपिएफनिफ्राय इउपिपिएलाव फैदों रायजो राजा, कर्मि, दैदेनगिरि, जोंथ' थांफिननायनि प्रश्नआनो फैया। बे अबास्तब खोथा। लोगोसे दिनैहाय दैलि बांसिननिफ्राय बांसिन बिपिएफनिफ्राय इउपिपिएलाव जगदानसो जागासिनो दं। मोनसे खोथाबाव हाग्रामाया बुंदों 16नि सिङावबो देरहाखानाय, 13आवबो जोंनि देरहानाय, बेराफारसे खोला काजलगावनि खोलाहा मोनसे देरहानाय, दाबथाम जायगानि देरहाखानायखाय जों इजियानो देरहागोन होनना बुंदों। बे माबायदि जाथाव? देरहानायखाय एमपिआव जेनदों नामा?